성시 나ंगौ 윗분이니 아리하이 뭐 뜻이 जोंना 이ब्ला जाहैबाय 뜻이 साफ्रोमदा बियो सागोनि दैफोरखौ हमनायनानै बायदि जथायो आरो बे गोथौ दैफोरखौ बाख्रियाव बुथुमो नांगौ इसोरा बे खामानि दा बेनि बे बाथ्रा बुंदों नखरा बेनि बाथ्राजों आरो एसे सिगाङाव सयफोराव फरायनो मोनथिबाय नखरा प्रभुनि बाथ्राजों आरो बाव दंनाय मानिया बिनि खुगानि हांजों सोरजिजाबाय बियो सागोरनि दैफोरखौ बुंनाय बादि जथायो आरो बियो गोथौ दैफोरखौ बाख्रियाव बुथुमो संसारनि बे जेसेबांनाखि खामानि मावनाय प्रभुआ अखा हानाय बे सागरा ज' खालामनानै जथायना दोननांगौ बेखौ जथायना दोननो हमदों नाथाय बे जथायना दोननाया दिनै मानसिनि जिबनाव गामि ओनसोलाव फैनानैहाय दिनै बे सिमा होनायखौ दिनै मानो बारनो गोनां जादों मानो बारखो बे मोनसे 2016आव 25 तारिखआव मोनसे जुलाइनि 25 तारिखआव गिदिर दैबाना जादों जोंनि मालिबारि ओनसोलावहाय बेनिफ्राय देरसिन ओरैबायदि देरसिन आरो बुंनो हाया 2016नि 25 तारिख जुलाइनि बे सानावहाय गिदिर दैबाना जादों 26 तारिखआव भुटान हादरावहाय थांनानै जोंनि गथै ओनसोलनि मानसिफोर थांदों मोनब्रै मोनबा ओनसोलनि मानसिफोर इंद्रापुर बालिभिटा बाटमारा ओमफ्राय ओरैहाय इन्डियान भुटान बिसिबां इन्डियान भुटान ओनसोल दंमोन ज' मोनब्रै ओनसोलफ्रा थांनानै बे भुटानावहाय थांनानै बे भुटाननिफ्राय 4 किल'मिटार डिस्टेन्स बै लिंजिं ब्रिजनि खाथियावहाय बेबायदि गोबां मानसिफोर थांदों 400 500 जन मानसि गेदेर 2016आवहाय बेनिफ्राय देरसिन बानाया बेवहाय थांनानै गोबां मानसिफोर बे भुटानजों आरो इन्डियानजों लोगो लानानै आर'ज खालामदों बेवहाय इन्डियानजों भुटानजों लोगो लानानै आर'ज खालामदों 400 जन मानसि दंमोन बेवहाय 400 जन मानसि दंमोन बेवहाय दैदेनगिरि हिसाबै प्रभुआ आंखौ बिथोन होदों नों मावदो मण्डला ब्लक मण्डल ओमफ्राय बेनिफ्राय रेन्जार फरेस्टार ओमफ्राय बेनिफ्राय आर्मि अफिसारफोर दंमोन एग्रिकालचार अफिसारफोर दंमोन गोबां अफिसारफोर दंमोन भुटाननि बिसोरो बे बाथ्राया बिसोर सोमोनांथाव भुटान आरो इन्डियानजों लोगो नांनानै आर'ज खालामनायखौ बेवहाय सोमोनांथाव प्रभाब खालामदों बेवहाय जों भुटानावहाय थांनानै जों ससे आवगायनो हाया इसोरा बेबायदि मोनसे खामानि लामा देखायना होदों भुटानावहाय आर'ज खालामनो थाखाय 2016आवहाय दा बे जाबाय इसोरनि मोनसे लामा लांग्राखौ बे दरखौहाय बेखेवना होदों खारन बे दैया भुटाननिफ्राय फैनाय दै जोंनि मालिकफ्रा ओनसोलाव फैनानै बेखौ गोबां नस्थ' खालामबाय बेखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय बे दरखौ फांथेना दोननो थाखाय बे सिमाखौ दानि बेसेबां जाखो फांथेना दोननानै बेसेबां जाखो दा 16 17 18 19 20 21 22 23 नै अपेन जाबाय इसोरा 2017निफ्राय 23 जुलाइनि बे समाव फांथेना दोन बे लांग्राखौ दरखौ फांथेना दोन बेनिफ्रायसो थांनो मोनानो सिमाखौ नांगौ बे सिमा मानो बारखो जोंनि माखासे मानसिनि जिबनाव बे समाव फार्स्टिंआ जोङो 2017 250 दिननि बारा जादों फार्स्टिंआ 250 दिननि बारा जादों बे समाव जों प्रथम जोंनि आरो जाबाय आलासि जाबाय गुमि खाथिया जोंनि बेप्टिस्टबा लायदों बे गुमि खाथिनि जायगायावहाय बै खनाजों बबेजों 2016आव बे अबस्था जानायावहाय जों मिथिदों बे सिमाखौ इसोरा फांथेना दोनदोंमोन बारनो हाया बे सागरा जाहाथे बारनो हाया होथेना दंमोन ब्लक खालामना दोनदोंमोन प्रटेक्ट खालामना दोनदोंमोन नाथाय दिनै 17 18 19 20 21 22 23आवहाय बे लांग्राया दरा गेवबाय मानो गेवखो जोंनि फार्स्टिं थानाय फोथायारि बिथिङावहाय माइनार जाबोदों 250 दिननिफ्राय 150 जन जाबोदों आं हिसाब खालामदों ट्राम मोननै मावबोदों नालाय 17 18 19 20 ट्राम मोननै मावबोनायाव आं हिसाब खालामबोदों प्रथम जागायजेनाव 250 जन जादोंमोन जेसेबां फार्स्टिं थाग्राफ्रा बिनि नेक्स्ट इयारावहाय जादों जाहैबाय 150 जन बिनिफ्राय खम जालांबाय दा बेखौ नुनानै प्रभुनि इसाया अन्नानै आं एसे खामानि मावबाय बे
사거리 दै콩크 사거리 랑가나 도르광 방천한 거 나는 바울랑크 말씀다. 아니 마카세 제니 크리스천인 바이레 마카세 말씀 크리스천분이 이스라엘 몰라더라. 이 사거라고 엄청나더는 온도 튀어 나니 제니 말림 선들이 마카세 논 크리스천프라 봉도만 아니 깁세 산이 산타면 한 소트로 타. 내가 소트로 할 사세만 시앙 말씀들 논 크리스천다. 이걸 바나 다닌 자야. 많은 바나 달라 맞춰 대인 바나 달라 말도 무슨 일 자는 이제 다 자는 달리면서 인컴 문제 지금 이스라 원바 인서도 할 많은 있어 이 바나 펄게 생각하고 있어 걔도 밑에 그 상보고라 산 접히고 내 대공아 이제 하나 먹어야 누구나 여러분 저기 지나 그 클래스가 이게 흠이다 봐 기쁜이 아니 정뜻이니까 그거 더면 아프니 친구 등을 진짜 아르비스리 도하이 하나고 미스를 하나 쏘 기쁜이 성뜻이는 보니 저주프랑 대다 황가프노 그거 더면 아프니 등을 진짜 아르비스리 도하이 하나고 이 하나 쏘는 하나 마신 길에 꼭 시작하나 그나서 말이 있으면 진짜 이시고 왜가 왜시고 발전이니까 방 그러니까 일단은 알았으면 어디 빠시냐 우리 알았으면 하면 그들이 진짜 하나네 증이 완성소하 그러니까 가만히다 나비네가 내가 뒷분이 버티시니 대상은 접냐 보다 뒷분이 버티시니 설득한다 니니카는 능코를 그 문블라 산 트럼블 복잡라 능력 알아서 감팅 고마마에 내일롱폭 나야 델플라브 복잡분이 하 소분이 와 산품나 저거 대군 타게 저기 되니롱아 산 트럼블 좀 알아서 감아 산품 에이자 카벨리 이가 만시 배마라주셔 이 물리 그 자나는 그 한발 플랑 아비 물리 그 바이레 플랑 이 배마라 하비 직 드니 버 드니 그 배마 비에 무시 이타우도 먼저 수암이 드니 깊은 저 드니 실롱카 안나반니 그거 지지야 아리베 데이콩 리베 데이콩 랑카 타바 아니 타클라 라레 타바 저기 지라고 그러다 tapi jini suatu buku belum kejadian lah jangan terima kamu Romani kondoni terus pulau ulam si pasang Romani kondoni terus pulau Romani kondoni terus pulau 니니카는 가수들 어바이플 앙능서 그 칼라이 정리 프로부티스 크리스천 아래 지원이 온라인정 앙니 뭔가 이시나 알아스카만에 앙절의 것이 다하나 콜라비 바탕 비다 공바이프 앙능서 그 칼라이 앙능서 그 칼라이 프로부티스 크리스천 정 아래 지원이 온라인적 앙이 뭔가 이시나 알아서 그만해 앙절의 것이 다하나 지금 다하나 이시지 그 타주의 것이 이니 그 타주의 것이 바바자 말하네 제가 때문에 대인이 대콘수 살다 이렇게 다하나가 답이 제가 때문에 그냥 하고 답이 골라져 앙절의 것이 다하나 방다 알아서 하 제가 때문에 다하나